हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे रादाबफोर शेयार खालामलायनो नागिरदों आरो बेखौ गोनां रादाब होननानै आं आसा खालामदों। फैदो फारि फारि नायलांदिनि। चिरांनि सालबारि गामिनि अमरसिं बसुमतारी बिथाङा स्ट्रबेरी आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों होनदों। दा बे जोंनि थाखाय सासे गेदेमा सुबुं सम्पद आरो बेनिफ्राय गोबां सोलोंनांगौ होननानै आं सानदों। बेखायनो नोंथांमोनजों लोगोसे बेखौ फोरमायनो लादों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दा 3 बिघा हायाव स्ट्रबेरी आबाद मावनानै बिथाङा गोबां रोजा रोजा रां आरजिनो हादों। बेजोंनो लोगोसे बिथाङा गावनि जिउखौ सासे साख्रिआवला बायदि जिउ खुंनो हादों होनदों। मख'जाथावदि बिथाङा सोरबाफोर सोलोंनो गोसो दंब्ला बेखौबो फोरोंनो थियारि आरो फोरोङो होनदों। फारसेथिं लाइमोनफोरा गावखौ थिसनथाइ जेंनानि थाखाय बेखार खालामाजासेनो बेबायदि गोबां हाबाफोर मावनो हायो होनना बिथाङा खावलायनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय नुगोन फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लायाव इउपिपिएल आरो बिजेपि जथायै बिसायख'थि गेलेगोना 100% रोखा जाबाय होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोरमायनानै होदों। बिथाङा बुंदों दि बिसायख'थिनि अक्ट' फोसावनाय लोगो लोगोनो सिट शेयारिं खालामनायखौबो फोसावनाय जागोन होनदों। फारसेथिं बिसायख'थिनि मुं थिसनलाइ होजासिम सिगाङाव 5 बोसोरनि थाखानाय रादाय बादियै बिजेपि आरो बिपिएफ जथायै थागोन होननानैबो बेखौबो बुंथिदों। थांनाय 22 जानुवारियावनो क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटप'स्टनि लावथि ओनसोलनिफ्राय पुलिस बिफाना गोबां हाथियार बोखांदों। खौरांनि बादिब्ला बैफोर हाथियारफोरा जादों गंसे AK-56 राइफल, AK-47 गंसे राइफल, गंसे पिस्तल, गर 51 गोथां गुलि आरो गंथाम मेगजिन बायदिफोर मोननो हानाय जादों। मुंदांखा लिरगिरि सुरत नार्जारिनो दिनै प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था होबाय बिटिसि सरकारा। बे बान्थायाव गासै 2 लाख रांजों लोगोसे मान बिलाइ गथायनाय जादों। मख'जाथावदि बोसोरै बे बान्थाखौ बिटिसि सरकारनिफ्राय होबोनाय जायो। बिटिसि ओनसोलाव बावैसो सम सिगां हा पाट्टा रानना होदोंमोन। बेनि उनावनो दा बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय सुबुंफोरखौ ओंखारनांगौनि, जायखौ बिटिसिनि मोनफ्रोमबो सार्केल अफिससिम दैथायहरदों। बेनि फिनजाथायफोरखौ जोङो मा जागोन उनावहायसो नुनो मोननाय जागोन। दा बेयाव नोंथांमोननो लोगोसे बेखौ होनाय जादों आरो बेनि गुबै बिथं नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकआव हाबबा मोनगोन। गासैबो खौरांफोरखौ डिसक्रिपसनावनो नोंथांमोना लिंकजों लोगोसे नायफिननो हागोन। नम्बर 5 हिसाबै दङ जोबनायाव बिटिआर गोरोबथाया माब्लाबाबो गोजोन जानो हाया, मानोना दासिमबो बारग' एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफोरा उदां जानो मोनाखै। फारसेथिं बे गोरोबथाया एनडिएफबिनि सिमांखौ जाफुंहोनो हाया। आलादा रायजो नागिरनाया बेयाव जाफुङा। फारसेथिं सुक्तिनि सिगां मोनफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ जयै सावरायहोलायनो सुबिदाखौनो होआखैमोन। दा बेखायनो बेयो गोजोन गोरोबथा जानो हाया होननानै बे बाथ्राखौ बुंथिदों दिनै धीरेन बर' बिथाङा। दा बेखिनिखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। गोजोन्थों।